दिनै जों जोबोद गोजोननाय मोनदों जे बिटिआर सरकारनि जिनिखि बे 10 बार जन्म दिवसखौ फालिनायनि खेथ्रआव जों बहुत मोजां मोनदों आरो प्रमद बर'नि जि दैदेननाय बेखौ जों गासैबो रायजो राजाया दिनै अनसायदों। बेनिखायनो आं बिथांखौ गिबियाव हामबायो आरो लोगोसे दिनैनि बे जोंनि बे हाबाफारियाव सफैनो हानाय जे जोंनि मेडिया पार्सन फंबायमोनखौ आं नोंथांमोनखौ गिबियावनो हामबायहोदों। हामबायहोनायजों लोगोसे जों दिनै जे जों प्रमद बर'नि दैदेननायाव जिबादि जोङो अनसायनायखौ मोनदों, डेभेलपमेन्ट खामानिखौ जों जि नुनो हादों, जों दिनै रायजो राजाया बयबो अनुभब खालामदों जे बिथाङा जे माबादि मावनो थांगासिनो आरो माबादि जोंखौ दिनै दैदेनबोनानै जोंखौ बे फर्जायाव लाबोदों बेखौ जों गासैबो रायजो राजाफ्रा सम्पुर्ण मिथिजोबखाबाय। बेनिखायनो आं बुंनांगौ खोथा गैया, फैबाय थानाय जेनिखि बिसायख'थियाव जों बिथांखौनो नैथि बारनि थाखाय जोङो देरहाहोनानै जोंनि बे बिटिसिनि बा बिटिआरनि जों चिफ हिसाबै बिथांखौ जों दिनै देरहानाया जों बयबो साफ्रोमनिबो दायित्व होननानै आं खावलायगोन। दिनै बे मिडियानि गेजेरजों, ससियेल मिडियानि गेजेरजों, संबाद माध्यमनि गेजेरजों नोंथांमोननि गेजेराव रायजो राजाखौ आं खावलायदों। दिनै बिथां जोंहा इउपिपिएलनि जायनोखि चिफ, अर्थात फैबाय थानाय जे बिसायख'थियाव जोङो इउपिपिएलखौनो देरहासार खालामनानै पुनराय आरो जों बे सरकारखौ मोनफिननो हाथों होननानै आं दिनै गोजोननायखौ आं बिथां सरकारनिसिम हरनानै आं खावलायदों रायजो राजाखौ जे फैबाय थानायाव जोङो गासैबो ट्रेक्टरनि छबियाव सावगारि भटखौ होनानै जोङो देरहासार खालामनाय आरो नैथि बारनि थाखाय जोङो प्रमद बर' सारखौ जोङो चिफ मोनगोन होननानै आं आसा फारिनाय थादों। आं बेनिखायनो रायजो राजाखौ दिनै खावलायगोन जे फैबाय थानाय जे बिसायख'थियाव जोंनि इउपिपिएल दोलोखौनो सायख'नानै जोङो गभर्नमेन्ट दानायाव मदद खालामगोन। आं बयनिसिमबो खावलायनाय थादों। इउपिपिएलनि फाउन्डार प्रेसिडेन्ट इउजि ब्रह्म बिथांखौ आं हामबाय होदों आंनि गोसो गोरबोनिफ्राय। आं बिथांखौ अनसायहरो आरो लोगोसे रायजो राजा भटार्सफोरखौबो आं खावलायदों बिथांखौबो जोङो दिनै मोजाङै जों हामबाय होनायजों लोगोसे जे पार्टिखौ दे बिथाङा मोजाङै दैदेनबोदों आरो बे फर्जासिम मोजां अबस्थासिम लाबोनो हादों, बेनि थाखाय आं बिथांखौ हामबाय होदों आरो रायजो राजाखौबो हामबाय होजानो लुबैदों जे दिनै जोङो बे सुक्तिनि गेजेरजों जे बेसेबां सान्थि मोनदों, जे हारसा बर' कुनु जाति जन'गस्थि जों दिनै दावराव दावसि गैयालासिनो जों दि मोजाङै हरनि एकथा दुइथाबाबो जों थाबायलायनो हादों, बेजों लोगो हमलायनो हादों। जोङो बेखौ बे परिबेसखौ मोननो हानायनि थाखाय बिथांखौबो आं दिनै फाउन्डार प्रेसिडेन्ट इउपिपिएलनि जायनिखि इउजि ब्रह्म सारखौ आं हामबाय होदों आंनि गोसो गोरबोनिफ्राय। जों हसाके जों बहुत गोजोननाय मोनदों दिनैनि बे इउनाइटेड पिपल लिबारेशन पार्टिखौ जोङो दिनैनि बे साना माने गायसननाय सान, बे सानखौ जों फालिनो मोननानै बा सेलेब्रेट खालामनानै जोङो बहुत गोजोननाय मोनदों। आरो जों दिनै गाजा गोमजाहै जोङो दिनै बे जोनोम सानखौ इउपिपिएल पार्टिनि जोनोम सानखौ गाजा गोमजाहै दिनै जोङो फालिनानै जोङो दिनै एकदम इन्जय खालामगोन आरो एकदम खुसि खुसियै जोङो दिनै सेलेब्रेट खालामगोन। जोंनि बे हाबाफारियाथ' जोंनि दा जिथुनाखि हाबाफारि बेयाव कुइज थागोन, मेथाइ सिंगारफोरबो जों लिंहरदों आरो बिदिनो सोरबा मोसानायबो जों बिदि लिंहरदों, मोसानायबो थागोन, मेथाइबो खननाय थागोन, बिदिनो कुइज टाइमबो थागोन। बेफोर बायदि बिभिन्न धरननि जोंनि गेजेराव बेफोरबायदि जों हाबाफारिलाइखौ दिनै जों लानाय जादों। बेहाय जोंनि बे पुरुनिगरि मारि प्राइमारि कमिटिया आरो हिसाबै बहुत जों गोजोननाय मोनदों। जों माने बहुत जों हुखि दायो बेबायदि सेलेब्रेटखौ खालामनो मोननानै। दिनै इउपिपिएल हान्जानि 10थि जोनोम सान, बे 10थि जोनोम सानाव नोंथांमोननि भैरबकुन्द बियाबनिफ्राय एलाबारि बे हाबाफारिखौ लादों बा नोंथांमोना बे फारिलाइखौ खुंफुंदों, फाउन्डेसन देखौ नोंथांमोना गिबियावनो खुलुमबाय बयनिसिमबो। नोंथांमोननि निउस चेनेल नायग्रा बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो जासिनायखौ बावहरग्रोबाय। जोंहा दिनै नंगौ जोंनि सारा बिटिआरआवनो दिनै जोंहा बे इउपिपिएलनि 10थि बोसोरारि बे गायसनथाइ हाबाफारि बा बार्थडेखौ जोंहा गासिबावबो जोङो फालिनायखौ जों नुगासिनो दं। बेबायदि थिग जोंबो दिनै भैरबकुन्द बियाबनि सिङाव थानाय आंनि नैबे
एलाबारि प्राइमारि पार्ट 1नि PGDC नि नब्लङाव जोङो दिनैनि बे 10थि बोसोरारि बार्डेखौ खुंबाय। दा गिबियावनो आं जोंनि UPPL हान्जानि गिबि गायसनगिरि जोंहा मानाव गेदेर इउजि ब्रह्म सारखौ आङो साबायखर बावो। बेजोंनो लोगोसे दानि BTR नि CM सार प्रमद बर' मानाव गेदेरखौबो आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरो। बेजोंनो लोगोसे जोंनि बियाबनिनो जोंहा मानाव गेदेर डेपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारी सारखौबो जोङो बरायहरो बा बावहरो। बेजोंनो लोगोसे जोंहा नैबे बे नब्लङावनो जोंनिनो 10थि बोसोरारिनि जोङो बार्डेखौ खालामबाय। दा बेखिनियानो। बोरै नांदों बे पार्टियाव खामानि मावनो? जोङो थारैनो जों जोबोद गोसो खुसि, मानो होनब्ला जेब्लानिफ्राय जोंनि UPPL हान्जाया जन्म जाबाय बै समनिफ्रायनो जोङो पार्टियाव नांथाबनानै दिनै जोङो सरकारावबो फैनानै जोङो रायजो राजानि थाखाय जोङो गोबां बेबायदिनो जोङो रायजो राजाफोरनि जि हायो जोङो दुखु खस्थ' बिथांमोनखौ जोङो सुफुंजोबनो हायाखैब्लाबो जथेस्थ' जोङो खामानि मावनानै होबाय। बेबायदिनो जोंनि एलाबारियावनो गोबां जोङो हान्था मेलाफोर बा नब्लांफोर बेबायदिनो रायजोफोरनि गेजेराव मन्दिरफोराव जोङो बेबायदिनो कमिउनिटि टयलेट बा बाउन्डारि वाल आरो बेबायदिनो मिथिं दावथिंफोर जानो थाखाय जोङो समाजफ्रावहाय जोङो बेबायदिनो जिरायसालि नब्लांफोर होबाय। बेबायदिनो जों अनेक रोखोमनि खामानि मावनायखौ जोङो नुदों आरो जोङो निस्सय नुबायबो। आरो बेबायदिनो जोङो मावनायखौ मोननानै जोङो फिन आरोबाव नैबे फैबाय थानाय जि सेप्तेम्बराव जानो गोनां बिसायख'थि बेयावबो जोङो जोंनि एलाबारिनिफ्राय 100आव 10% जोंहा देरहागोना रोखा जाखाबाय। आरो जोङो गोबां जोङो गामि गांखंआव हाबनानै नायदों, फुरा जोंनि पाब्लिक रायजोफ्रा जोंनि मावनायखौ नुनानै नैबे बिसायख'थियाव ट्रेक्टरनि सावगारियाव भट होगोनखौ जोङो मिजिंथिदों। 110% जोंहा देरहागोना रोखा जाखाबाय जोंनि बियाबनिफ्राय। अदालगुरि जिल्लानि रायजोफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। हादरनि मोनसे मुंदांखा कम्पानि फार्स्ट क्राइआ दायो अदालगुरियावबो दंसै। अदालगुरि रामपुर सकनि HP पेट्रल पाम्पनि साखाथियाव फार्स्ट क्राइनि फ्रेन्चाइजिआ 21 जिल्लायाव बेखेवजाबाय। बे गलायाव गथ'फोरनि गासिबो बेसादफोरखौ मोननो हागोन। नोंथांनि खुदियानो गोनां जानाय गासिबो रोखोमनि बेसादफोरखौ बे मोनसे जायगायावनो मोननो हागोन। फार्स्ट क्राइआव गथ'फोरनि थाखाय गोबां रोखोमनि दिहुनजानाय बेसादफोर मोनो, जेरै सि जोम, गथ'फोरनि थाखाय दोरोङारि गाननाय, पार्टि वेर, एथनिक वेर आरो फर्मेल वेर, गथ'फोरनि थाखाय सेन्डेल, जुथा, बुट आरो स्निकार्स, सोलोंथायारि फुथुलाफोर, पाजलफोर, बर्ड गेम्स, एक्शन फिगार फुथुलाफोर आरो गोबां। आलादा आलादा बैसोनि थाखाय गोबां रोखोमनि बिजाबफोरनि मोनसे गुवार रेन्जबो दङ। बेबी केयार दिहुनथायफोर जेरै डायपार, फिडिं एक्सेसरिज, स्ट्रलार आरो गोबां। एक्सेसरिज जेरै खानायनि एक्सेसरिज, गहेना, बेग, सानग्लास, घड़ी आरो गोबां। फार्स्ट क्राइआव मोननो हानाय माखासे मुंदांखा ब्रेन्डफोरनि मादाव इन्टारनेशनेल ब्रेन्डफोरा जादों जेरै मेटेल, डिज्नी, बार्बी, गेरबार, फिशर प्राइस आरो भारतारि ब्रेन्डफोरनि मादाव पंचकुल, हट व्हील्स, निउबी, हार्लिन, मेडेला, टेम्पो।